फ्रेंड्स नोंथांमोना मोनसे भिडिअ लाबोदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आसाम सरकारनि बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथाङा एबसुनि सायाव मा बुंनो नागिरदों बेखौ एसे रिएक्शन हिसाबै नोंथांमोना लाबोदों। नोंथांमोना मिथिखागौ आं गेदेमा सुबुंफोरनि बेबायदि रिएक्शन भिडिअ लाबोयो आरो एसे एक्सप्लेन खालामनो नाजायो। जानो हागौ बेवहाय माखासे गोरोन्थिबो जानो हागौ, बे गोरोन्थिनि थाखाय नोंथांमोना निमाहा हो आरो जानो हागौ आंनि बे एनालाइज बा एक्सप्लेनेशननिफ्राय सोरबाफोर लाबबो जानो हागौ। स' नोंथांमोना बेखौ आलादा नोजोरजों दानाय। बिथाङा माखासे बिटिसि बिटिआरनि गोरोबथानि बाथ्रा बुंदों, बेफोरखौ आं नोंथांमोननो बुंला, बे पार्टआव आं नोंथांमोननो थाङा। नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा एबसुआ राजखान्थि हान्जायाव हाबनानै खामानि मावदों, बे बाथ्रानि सायावसो बुंगोन। एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानांसिगौ, सुक्तिखौथ' खालामना फैबाय, बिथांमोनाबो सिगनेटरि, नाथाय दा बिथांमोना प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनांगौ, सरकारखौ प्रेसारसो होनांगौ। जिहेतु जातीय संगठन एबसुआ, बेनिखायनो बिथांमोना राजखान्थि दोलोबादि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथांनि बादिब्ला एबसुआ राजखान्थि दोलोबादि खामानि मावगासिनो थादों, इउपिपिएल सरकारजों लोब्बा लाखिनानै पलिटिकेल पार्टी बायदि खामानि मावबाय थादों, बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बेनिफ्राय गोजानाव थायाबा जुदि बिथांमोना पलिटिकेल पार्टी बायदि जुदि खामानि मावबाय थायो, डेट मिन्स इउपिपिएलनि सरकारजों लोब्बा लाखिनानै जुदि खामानि मावबाय थायो, अब्ला बिटिआर गोजोन गोरोबथायाव जा दफाफोर मोनबोदों बै दफाफोरखौ मावफुंनायाव फेलें जागोन। बिथांनि बादिब्ला एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै थानांगौ आरो नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन हिसाबै खामानि मावनांगौ, अब्लासो बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाया जाफुंगोन। रिहन दैमारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबोदों मा बे सुक्ति खालामनायाव जायफोर क्लज दं बै क्लजफोरखौ बिथांमोना नुवाखैमोन बा बिथाङा नायाखैमोन, बेबायदि बिथाङा बुंदों। फरायनानै नायाखैमोन बेबायदि बिथाङा बुंदों। बेसेबां सैथो बुंदों आं मिथिया। बिनि अनगायै बिथाङा माखासे राजखान्थियारि बाथ्रा बुंदों, बेवहाय जोंहा थांनो गोनां प्रयोजन नङा। नाथाय मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंदों मा जे गोदानै दानाय जि बनसु BNSU बेखौ बिथाङा पार्सनेलि सापर्ट खालामा बिदि बुंदों। सोरबा गुबुना सापर्ट खालामदों बेखौ बिथाङा मिथिया, नाथाय गाव पार्सनेलि सापर्ट खालामाखै। आरो बे बाथ्राखौ बुंदों बनसुआ मानो जोनोम जाखो, जे बनसुआ एबसुनि गोरोन्थिनि थाखाय जोनोम जादों। एबसुआ जुदि राजखान्थि हान्जा बायदि जुदि खामानि मावामोन, पलिटिकेल पार्टीजों थाफानानै खामानि मावामोनब्ला बेबायदि गोदान फरायसा आफादनि जोनोम जानाय नङामोन। स' एबसुआ जुदि गोजानाव थानानै प्रेसार ग्रुप हिसाबै जुदि खामानि मावोमोनब्ला दिनै बनसुनि जोनोम जानाय नङामोन खोमा, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। स' थारैनो आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय मा थारैनो एबसुआ पलिटिकेल पार्टी बायदि खामानि मावदों? मा बिथांमोना पलिटिकेल पार्टी बायदि खामानि मावनायनि थाखायनो बनसुनि जोनोमा जामारदों? नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर बे बेसेबां सैथो। जोंनि दैदेनगिरिफोरा मोजां मोजां बाथ्रानि गेजेराव मोनफा मोनफा ओरैबायदि बाथ्रा बुंनानै होयो जाय माने कन्ट्रभार्सिनि जाहोन जायो। दा जोंनि माखासे सुबुङा सानलायनोसै मा जे एबसुआ राजखान्थि हान्जा हिसाबै खामानि मावदों, राजखान्थि हान्जा हिसाबै खामानि मावनायनि थाखायनो बनसुनि जोनोमा जादों। दा बेबायदि सानलायनोसै, मोनसे होलायबाय मन्त्र, नङा होमबा? जोंनि सासे दैदेनगिरिया गुबुन रोखोमै बुंनो हागौमोन बिथाङा, नाथाय मोनसे होलायबाय जे हारिनि गेजेराव गावस्राथों, बेबायदि टारगेटआव बाथ्राखौ बुंदों बिथाङा। थारैनो बुंखायो जे एबसुआ मोजां नंला, दिपेन बर' बिथाङा माने पलिटिकेल हान्जाजों हाबनानै खामानि मावदों बेबायदि बुंगासिनो थादों, नङा होमबा? दा बाथ्राया जाहैबाय रिहन दैमारी बिथांनि जि बुंनाय बे मोनथामसो जि राव, बेखौ नोंथांमोना एसे जाज खालामनानै कमेन्ट्सआव लिरदो। मा एबसुआ पलिटिकेल पार्टी बायदि खामानि मावदों? मा एबसुआ पलिटिकेल पार्टी बायदि खामानि मावनायनि थाखायनो बनसुनि जोनोमा जादों? मा एबसुआ जुदि पलिटिकेल पार्टीजों लोगो नांनानै, इउपिपिएलजों लोगो नांनानै, बिजेपिजों लोगो नांनानै, जिएसपिजों लोगो नांनानै खामानि मावोब्ला जि दफाफोर दं बिटिआर गोजोन गोरोबथायाव बे जाफुंनाय नङा? बे मोनथाम सेन्टेन्सआ साननो गोनां। एबसुआ गोजानाव थाबासो सल्भ जागोननो। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, बिटिआरआ सांबिधानिक भेलिडिटि गैया। थामहिनबा जुदि फिउचाराव एमेन्डमेन्ट जानानै बिटिएडिखौ बिटिआरसिम सोलाया बा सोलायनो हाया, अब्ला बे गोरोबथाया जेबो मिनिं थानाय नङा, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। थारैनो बे बाथ्राया सैथोबो, नंखाय नङा बे बाथ्राया। फिन जोबनायाव आं नोंथांमोनखौ मोनसे सोंथि सोंगोन, मा एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनांगौ? मा एबसुआ थारैनो राजखान्थि हान्जा बायदि जामारबाय नामा? रिहन दैमारी बिथाङा एबसु बे सोदोबखौल' बुंबाय थादों, बिथाङा आफादखौनो डाइरेक्ट सोंखारिबाय थादों। खिन्थु दिपेन बर' बिथांखौल' बिथाङा बुङाखै, एबसु बेबायदि बुंबाय थादों। माने एबसु आफाद जि जातीय संगठन बेखौनो डाइरेक्ट बिथाङा बुंबाय थादों। आरो बिथांनि उनथिं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखा दं, बिनि सिगांथिं थाना बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों, नङा होमबा? स' नोंथांमोना सानदो एबसुआ
राजखान्थि दोलो बायदि खामानि मावदों होननाया बेसेबां गनायथाव दिपेन बर' बिथाङा पलिटिकेल पार्टिजों लोगो नांना खामानि मावदों ना एबसुआ पलिटिकेल पार्टिजों लोगो नांना खामानि मावदों माने कनफिउजन नोंथांमोना कमेन्टआव लिरदो।